हादर अनफावरि तरुणराम फुकुनि दिनै थैनाय सान। तरुणराम फुकुनि थैनाय साननि लोब्बायै दिनै आसाम नाङै देश भक्ति दिवस फालिदों। हादर सिबिनाय आरो बिथांनि होलांनाय बिहोमाखौ मान होनानै दिनै आसामनि दाब दाब जायगाफोराव हादर सिबियारि तरुणराम फुकुनि थैनाय सान फालिनाय बायदिनो क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो क'क्राझार जिल्ला फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब मावख'नि बानजायनायावबो क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव तरुणराम फुकुनि थैनाय सान फालिदों। मख'नाय जायोदि तरुणराम फुकुना थांनाय 1877 इं मायथाइनि 22 जानुवारि खालि जोनोम जादोंमोन आरो 1939 इं मायथाइनि 28 जुलाइ खालि रुंसारि जालांदों। बिथांखौ सासे हादर अनफावरि आरो हादर सिबियारि महरै मिथियोमोन। बिथाङा माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि दैदेननाय हादर उदांस्रि सोमावसारनायावबो बाहागो लाफादोंमोन। हादर अनफावरि तरुणराम फुकुनि थैनाय सानखौ हादर अनफावरि सान महरै फालिनो थाखाय आसाम सरकारनि बिथोन बायदियै दिनै दुलाराय रायजो नाङै देश भक्ति सानखौ फालिनाय जादों। क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो क'क्राझार डिप्रोनि जथायै बानजायनायाव दिनै फुंबिलि 11 रिंगायाव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोसा हाबाफारिजों खुंनाय बे हाबाफारियाव हादर अनफावरि तरुणराम फुकुनि सोमोन्दै रनसाय लिरनायाव जिल्लानि मादावनो साबसिन जायगा आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनोबो माखासे बान्था गथायो। हाबाफारियाव आलासि महरै क'क्राझारनि एडिशनेल डेपुटि कमिशनार आदित्य सुब्रम बरा, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसर रातुल दिखा, बिटिसिनि आइपिआर बिफाननि रिजनेल अफिसार काम CHD जाहिद अहमद थापादार आरो सामाग्रा शिक्षा क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार জাহাঙ্গীর हुसैन मोनहा बाहागो लायो। স্বাধীনতা আন্দোলনত দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনৰ এক অতুলনীয় অৱদান, যাৰ স্বীকৃতিস্বৰূপে আজিও নৱপ্ৰজন্মৰ মাজত দেশভক্তৰ অনুপ্ৰেৰণা জাগি আছে, যাৰ বাবে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰৰ প্ৰথমখন কেবিনেট বৈঠকৰ সিদ্ধান্ত মৰ্মে দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনৰ মৃত্যু দিৱস 28 জুলাই তাৰিখ প্ৰতি বছৰ দেশভক্তি দিৱস ৰূপে পালনৰ সিদ্ধান্ত লোৱা হৈছিল 2021 চনত। সেই নিৰ্দেশ মৰ্মে আজি কোকৰাঝাৰত দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনৰ মৃত্যু দিৱস দেশভক্তি দিৱস হিচাপে পালন কৰা হ'ল কোকৰাঝাৰ জিলা প্ৰশাসন আৰু তথ্য আৰু জনসংযোগ বিভাগৰ সৌজন্যত। এই উপলক্ষে এই জিলাখনৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত এক ৰচনা প্ৰতিযোগিতাৰ আয়োজন কৰা হৈছিল, যাৰ বিজয়ীসকলক আজি পুৰস্কাৰ প্ৰদান কৰা হ'ল। ৰাইজৰ মনত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মনত দেশভক্তিৰ জীৱনাদৰ্শ আৰু কৰ্মপন্থাক জীয়াই ৰখাৰ বাবেই এই পদক্ষেপ, আৰু ইয়াত সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰিলে তাৰ বাবে সকলোকে ধন্যবাদ।